नोंसोरखौ बिमा बिफाया सोरबा सिख्लानि थाखाय थाङाखै नोंसोरखौ नाय थ' खैनाफोर गोदाना जोंहा एकदम स्रां स्रांथार सेंग्राफोर नोंसोरथ' रावनिबो बाथ्राखौ मानिखाया दा नोमबाजै गोदाननि बाथ्राखौनो मानिदो ना जेम्स फंबाया जेरै स्रां स्रां बिदिनो खैनाफोराबो एकदम बेनिस्रुइ जौसिन स्रां स्रां माबायदि बुंदों जोबोद मोजां बुंदों लाबाथ' मोजाङानो सेंग्राफोरा नाथाय सेंग्राफोरनि आखायावसो लायो ना लाया रायजोफोर नंगौना नङा थ' जियानो जादोला जोंहा खैनाफोरा डक्टरेट नालाय जेरावबो डक्टरेटफ्रा बे मोजां मोनलाय गोसोथोलायनायावबो माने PhD मोनथिबाय थ' नोंथांमोना सेंग्राफोरा बे बाथ्राखौ मोजाङै गोसोआव लाखियो मोनथिबाय मोजां मानसि जानो नाजा जौ सिगारेट लोंनायखौ बन्द' खालाम गोसो थोनायखौ बन्द' खालाम फरायग्रो मोजाङै फरायना डक्टरेट मोन बा MBBS जा IPS जा माने IS जा बिदि जानो गोसो दङ जा नाथाय गोसो थोनायाव फाग्ला जाना बिमा बिफाजों नांज्लायना जौ सेरेबनि थाखाय थाखा फैसा बिनानै न'आव धुम दापाल दा खालाम भेरि गुड स्पिच खैनाफोर गोदान जेम्स फंबाय बिराद मोजां हिन्जावखौनो मोनमारबायलै फंबाय लामा ससेयावसो लोगो मोनो नंगौना नङा लामा ससेयाव लोगो मोननाय सिख्लानि थाखाय जों बिमा बिफाखौ दुखु होनाङा बिमा बिफानि थाखाय गोबां बिबान थायो गथ' गथाया मावनांगौआ बेखायनो आङो दा बेयाव फैनाय सेंग्रा फंबायफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों मोजां मोननायनि थाखाय जौ फाग्ला जानो नाङा सुइसाइड जानो नाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो नाङा जों मा खालामनांगौ जोङो बिनि सिगाङाव जों मोजां मानसि जानासो देखायनांगौ जों मा खालामनांगौ पस्टाय होनांगौ होननानै बिदि बुंलायनो हानायसो जोङो मा खालामनांगौ खालामनानै जों लानांगौ नंगौना नङा बेखायनो आङो जेब्लाबो नोंसोरखौ दुरबल जानायखौ आङो थिनाखै आरो नंगौना नङा दुरबल जानो मालाबाबो आंथ' मालाबाबो दुरबल जाया आं मालाबाबो जिउआव जेना नांगौबा हारसिं थाथ' आङो मा खालामगोन आं दावगालांबाय थागोन अब्लाबो आङो जेना मानो होनबा आं जिउखौ नायथारगोन जिउआ माबायदि आं जेननायखौ जिउआव खहसै गोबानानै लाया आरो माने बेखायनो आं नोंसोरखौ बुंदों जेननायखौ जिउआव मालाबाबो मा खालामनो नाङा खहसै गोबानानै लानो नाङा